मा मा लोमजानायखाय जोंना साथामजों कुकिं खालामदों कुकिं गोथाव दा मामाया जाब्रेलायदों बे रुटि ओमफ्राय नै जोगोनार गोथाव जानोसै आं मेंबा बिरादनो आं दासो डिउटिनिफ्राय फैदों आं रायज्लायनांगौ संख्रिखौ नाङाखै एक नाम्बार जासिगोन दायो आरो दावदै बुजिया एवदो एलदोना बेनि उनाव जा हानोसै माथो गवाबो गोथाव आं संनाया गोथाव जाखायो उन्दैयाव आं मामानि बिदिनो बिबाय थायोमोन सालायनो मामा ओंखाम संबा संख्रि मस्लाफोरखौ जों होनाय ना गोथाव जाबाय मस्लाफोर होनो रोंबासो गोथाव जायो गोथावलै जाबाय थानो लुगैबाय मस्ला होनो रोंबानो बन्द' खालामदो ओंखामखौ ला दैखौ सोनानै दोनदों सिङाव हो नानि फन खालामबाव Lagu bayar tu ni kan, lagu sama. Kita gitu. दावदै अनसैलाय जोंना मिस्टारा जाग्रा गैयाबाथाय हाखाया जानो नोङो दा आंनि एवनायखौ जाबाथाय जाब्रेखायो आरो आंखौल' एवनो थिननायखाय नों एवबा दावदैयानो आरो हिनजावबा माबायदि जागौमोननो हिनजावबा माबायदि जागौमोन नोंलाय गोथाव गोथाव संग्रा गोथाव गोथाव संग्रानो हनै अलसियासो जागौमोन बेयो नायलाय सान्दुङाव गेले गेले गोदना खामजोब्बाय सालास दुस्थ'सो रुटिखौ आं ओंखारदो जानोसै लादो एलदो होननाय जादों लाद्दामा हरखाबाय महनसे दां महनसे हरबाय नोङो नोंलाय महननै लादों जोगोनार ओंख्रिखौ आयु नै गाव संनाया गोथाव जादोंनो गाव संदों आरो दसे एरनायखौनो दां दसे एरनायखौनो दां गोथाव जायाखै होनदों जेना गथ'फोरा मोजां अननानै सावनानै होदों जादो खामनायबाबो हा मा जादों संख्रि गोबाब जादों आंनोलाय रावबो हरला नामा रुटिखौलाय माथो रावबो जासिया Busy man. Stop. Mama lên không có dàn hả chị? Lâm dàn anh ấy hôm nay. Hôm nay rất là rất cho ra mặt được đang. Cứ đảo và. Cứ đi vào hai bay. Cái đây là các bạn. Cứ đi vào. Cái gì nữa? Nó ra được. Nó đang lên dàn anh. Ê, xe số giác.
ये चैलेंजेस वीडियो बारे मतलब हाँ भाई मामा तुम भी जाते हो, आप जाते हो, ये मैं ठंडा है उसको से जाना है मुझे। ये भी तो ठंडा है लेकिन ये फ्रिज से निकाला हुआ है ये ज्यादा ठंडा नहीं होता तो। टाइट होता है ना फ्रिज से देखो जा इसी को दे दो ये ठंडा होगा और इसको दो dokter Aleman kok kayak megun anjing deh dong Kalau di mana? Ya kurang di sana. Itu sama. tapi kalau siang sama siang lapar deh Kalau enggak ada. trời nào. Thả bé thật đi.